खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आं बे समावहाय मोनसे टपिक लानानै फैदों रंजानाया इसोरनि होनाय दान। रंजानाया इसोरनि दान बे टपिकनि सायाव नोंथांमोननि गेजेराव आङो गुसुङै बुंनो हास्थायदों लोगोफोर। आरो बे टपिकखौ बुङैनि सिगां जों मोनसे बाइबेल पार्टखौ जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै जों खोनासंनि लोगोफोर। बेखौ जोङो जहननि 14 27 पद बे मोनसेखौ फरायनानै जों खोनासंनि। सान्थिखौ आं नोंसोरनो गालाङो, बे आंनि सान्थिखौ आं नोंसोरनो होयो, संसारा जेरै होयो आं बेबादि नोंसोरनो होआ। नोंसोरनि गोसोआव उसाव बादाव दाजाथों, गिखुबो दाजाथों। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ जोंनो गोथार बाइबेलनि गेजेरजों अनलायग्राफोर जोंनो गावनि सोलोंग्राफोरनो बि फोरोंदों। गावनि सोलोंग्राफोरनो गावनि फोथायारि जिबनाव गावखौ गिग्रा, गावखौ अनग्रा, गावखौ फोथायग्रा सुबुं गावनि सोलोंग्राफोरनो इसोरा बेबादि बाथ्रा होदों। आङो आंनि सान्थिखौ नोंसोरनो गालाङो, आं नोंसोरनो ओरैनो होयो। जे सान्थिखौ संसारनि मानसिफ्रा होनो हाया, जे सान्थिखौ जे गोजोननायखौ बे संसारनि मानसिफ्रा होनो हाया, बे संसारा होनो हाया, नाथाय बे संसारनि होनाय बादि आं होनो हाया नोंसोरनो। बे संसारनि बादि आंनि गोजोननाया नङा। जिसु ख्रिस्टआ गावनि सोलोंग्राफोरनो बे बाथ्राखौ फोरोंदों। अनलायग्राफोर, बे समावहाय जोङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनाबाय संसारनि अननाय, संसारनि होनाय, इसोरनि अननाय, इसोरनि होनाय, बेखौ जोङो मोननै भागखौ नायनानै जों सोलोङो। इसोरनि अननाया माबादि आरो बे संसारनि अननाया माबादि, बेखौ जोङो नायनो। अनलायग्राफोर, बे संसारनि अननाया जोङो जेरै गस्ला गोदान मोनोब्ला, गाननाय जोमनाय गोदान मोनोब्ला जोंनि गोसोफ्रा खुसि जायो, जोंनि जिबना रंजायो। नाथाय गस्लाया बोराय जायोबा, मैला जाहैयोब्ला जोंनि गोसोआ रंजानायखौ बावगारलाङो, जोबलाङो जोंनि खुसिया। बे संसारनि रंजानाया बेबादिनो बावलांनाय दङ, बे संसारनि रंजानाया जोबलांनाय दङ। जोङो फुटबल मेच गेलेनानै देरहायोब्ला, पुरस्कारखौ मोनोब्ला जों रंजायो। बे रंजानायाबो दान्दिसेनिल'। जोङो भट गेलेनानै देरहायोब्ला बेयावबो जों रंजायो, नाथाय बे रंजानाया, बे खुसिया उसिफावनाय रंजानाया अरायनि नङा, बे दान्दिसेनिल'। बेबो जोबलांनाय दङ। गासै संसारनि अननाय, मोननाय, रंजानाय, खुसि गासैबो जोबलांनाय दं। धोन दौलत थाब्लाबो, थाखा फैसा थाब्लाबो, गारि मथर थाब्लाबो, गासैबो दंजोबोब्लाबो मोनसे जिनिस गैया, जोंहा गोजोननाया गैया, रंजानाया गैया। उसाव बादाव जानाया जोंनि जिबनाव दङ। मानसिनि जिबनाव दङ। बेनिखायनो बे संसारनि होनाया उसाव बादाव जानाय, गोजोननाय गैयै जानाय, दान्दिसेनिल' जानाय, जोबलांनाय दङ। आरो जिसु ख्रिस्टनि होनाया बेबादि जोबलांनो रोङा। थाखा फैसा गैयाब्लाबो इसोरनि अननाया बेनियाव दङखाय बेनि गोसोआ बेबादि दा। जों गोरिब जाब्लाबो, जोंहा जानाय लोंनाय गैयाब्लाबो, जोङो खामला मुजिरा ना हमनानै जाग्राब्लाबो, बन दाननानै जाग्राब्लाबो, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा जिबननि मानसिफोरा गोसोआ गोरा। माबादि गोरा? आंजों लोगोसे इसोर दङ, आंजों लोगोसे जिसु ख्रिस्ट बासायगिरि दङ। गोसोफ्रा बेबादि दा, फोथायनायफ्रा बेबादि गोरा खृष्टान जिबनाव। बेनिखायनो खृष्टान जिबनाव जानो लोंनो गैयाब्लाबो, गाननाय जोमनाय गैयाब्लाबो, न' बां गैयाब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो गोजोननाया दङ। बे अननायखौ, बे गोजोननायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल' जों मोननो हायो। फर एग्जाम्पल, अनलायग्राफोर, सासे न'खरा बेबादि गरिब न'खर, मावरिया न'खर,
आरो बे न'खरा बेबादि थाखा फैसा गैया, रां रुफा गैया, बेबादि माने थुरिनि न'आव बे जिउ खांनानै दिनैहाय इसोरखौ खुलुमबोबाय आरो बियो गावनि गथ' गथाय खांनायाव न' लुनो सानब्लाबो, न' मोजां लुनो सानब्लाबो फरायनायनि थाखायनो, गथ'फोरखौ फोरोंनायनि थाखायनो बे न'खौ लुनो हाया। बियो लुनो हाया अबसर मोना बेबादि जिबनजों खांनानै इसोरनो खोन्थानानै बियो दिनै 30-35 बोसोरनि गेजेराव बिनि गथ'आ साख्रि मोनबाय। साख्रि मोननानै बिनि न'खरा दिनैहाय सोलायबाय। न' मोजां लुबाय, गारि घोड़ा बायबाय आरो बिनि न'खराव बेबादि मोनसे सेन्स फैबाय, सोलायनाय फैबाय, गोजोननाया बे न'खराव फैबाय। दुखुफोर फैब्लाबो, आनजादफोर फैब्लाबो दान्दिसेल' बे न'खराव थानो हायो, गोबाव थानो हाया। बेबादि इसोरनि अननाया, इसोरनि गोजोननाया, इसोरनि रंजानाया जोंनि जिबनाव फैयो। अनलायग्राफोर खृष्टान जिबनाव फैयो, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायारिफोरनि जिबनाव फैयो। अनलायग्राफोर बेनिखायनो बे संसारा जेरै होयो बेबादि जिसु ख्रिस्ट'आ होआ। अनलायग्राफोर बे संसारनि होनाया जामलांनाय दङ, बे संसारनि गोजोननाया जोबलांनाय दङ, सोलायनाय दङ, जामलांनाय दङ। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि अननाया जामलांनाय गैया। बेबादि सानफ्रोमबो जिबनाव रंजानायल' जोंनि जिबनाव फैयो। अनलायग्राफोर नोंहा थाखा फैसा थानो हागौ, मटर गारि थानो हागौ, नाथाय जोङो गोजोननायखौ मोननो हाया। जे गोजोननायखौ संसाराव जों मोननो हाया, जे गोजोननायखौ अनलि जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल' मोननो हायो। बेनिखायनो सोरबा जुदि जिसु ख्रिस्ट'नियाव फैबायब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला नों हमथाबदो, नों जेराव दं फोथायथाबदो, नोङो गसंथादो, नों सैसोदो आरो नोङो फोथायनायजों नोङो इसोरनिफ्राय गावखौ आनजाद लादो, गावखौ नोङो फोरमान होदो। नोंनि गसंथानायजों नोङो फोथायनायखौ बोलोगोरा खालामदो, आनजाद लादो। इसोरा बेबादि इसहाकखौ बुंदोङो, आब्राहामखौ बुंदोङो। आब्राहामा सासे बोराय बैसो जानायाव 100 बोसोर समावहाय सासे बियो इसोरनि मोननाय दयानि दान इसहाकखौ मोननानै बियो उसिफावनाय रंजादों। जे रंजानायखौ संसाराव बे मोननो हायाखै, नाथाय बे इसहाकखौ मोननायनि उनावहाय बिनि गोसोआ बेबादि रंजादों बोराय अबस्थायावहाय। आरो बियो बेबादि बिनि नामखौ इसहाक दोनदों आरो बेनि गेजेरजोंनो बोरखौ आब्राहामा इसोरनिफ्राय आग्लाय बिग्लाय बोरखौ मोननो हादों। आरो बे इसोरानो बेबादि बाथ्रा बुंदों आब्राहामखौ। जागायजेननाय 26 अध्याय 3 परावहाय जों फरायोब्ला गोथार बाइबेलाव जों मोननो हायो। जागायजेननायनि 26 अध्याय 3 पराव जों फरायनानै खोनासंनि। नोङो बे हादराव खामि थ'दो आरो आङो नोंजों लोगोआव थानानै नोंखौ बोर होगोन, मानोना आङो नोंनो आरो नोंनि जोलैनो बे गासै हादरफोरखौ होगोन। इसोरा आब्राहामनो बेबादि प्रतिश्रुति होदों, नोंनोबो होदों, आंनोबो होदों। इसोरा सोरबा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला साफ्रोमनोबो बेबादि बुंदों, नों जेराव दङ बेयावनो खामि थ'दो, सैसोदो, गसंथादो, फोथायथादो, मानोना नोंनि जोलै आरो नोंनि परियालखौ हादर जोबनायसिम, जिउ जोबजासिम आङो नोंजों लोगो थागोन आरो नोंनि जोलैखौ बोर होगोन होननानै जोंनि गोथार बाइबेलाव इसोरा बेबादि जोंनो प्रतिश्रुति होदों। बेनिखायनो सोरबा जुदि बे इसोरनि अननायखौ मोननो हास्थायोब्ला, बे सोलायनो रोङै अननायखौ लुबैयोब्ला, रंजानायखौ लुबैयोब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदो, जिसु ख्रिस्ट'नियाव फैदो। इसोरा नोंनो बेबादि रंजानायखौ, जामलांनो रोङै रंजानायखौ नोंनो होगोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों।